हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि गेजेरजों मोननैसो गोदान गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअखौ नोंथांमोना फुलै नायनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां आरो नैबे आंनि इउटिउब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन मोनबाय थानो थाखाय नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, फैदो बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि मोननैसो आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों नोंखौ लामा नायै नायै। बियो मोनसे बड' मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों पुलाक लाजवारी आरो ददेरे रामसियारि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि कनसेप्ट, डिरेक्सन, करिय'ग्राफियानो जादों बिजय आरो नैबे भिडिअनि मुङानो जादों प्रियंका आरो निजिरा। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों जारिमिन। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि बि प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैबाय थानो हायो। नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाइक, शेयार, मोनसे कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ आपडेटनि सायाव फैदो। लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नोंनि थाखाय। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दा लेट्स टुइन प्रडाक्शन प्रेजेन्ट इउटिउब चेनेलजों दिहुनजानाय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों दिप्ति बसुमतारी आरो अख्रां बर'। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कनसेप्ट, डिरेक्सन आरो करिय'ग्राफियानो जादों लिसान रामसियारि। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों दालाइसा बसुमतारी आरो इलिसा बार'। आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों दानसोरां बर'। दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बिथांमोननि दा लास्ट टुइन इउटिउब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानैबो नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो बिथांमोननि नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हैदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोना आंनि गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।